खुलुमबाय बड'लेण्ड आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ पाकिस्तानाव गिख्रंथाव बमा बेरफ्रुनाय जाथाय। बे जाथायाव सानै सुबुंनि जिउ खहा आरो सा 7 सुबुङा गोब्राब जखम जायो। पाकिस्तान हादरनि बालुचिस्ताननि खुदस्तार नोगोरमानि आजका रुलार इब्राहिम लामायाव दरसे गोहोगोरा बमा बेरफ्रुनायजों सा 7 सुबुङा गोब्राब जखम जायो आरो सानै सुबुंनि जिउ खहा जायो। मख'नो गोनांदि पाकिस्तानाव बमा बेरफ्रुनाय जाथाया बेनो गिबि खेब नङा। बेनि सिगांबो मस्जिदफोराव गोबां बमा बेरफ्रुनायजों गोबां सुबुंनि जिउ खहा जानाय खौरांफोरखौ मोनबोनाय जादों। BPFनि रेलियाव सुबुंनि बाना। दिनै थामथि सानाव चिरां जिल्लायाव BPFनि सुबुं जावरिखांनाय रेलि। बे रेलियाव गोबां सुबुंफोरा बाहागो लायो। बिसायख'थि नङाब्लाबो BPF दोलोआ बे साननैसो BTRआव दुंहाव बार बारहोदों। BTRआव गोजोन खौसेथि आरो जौगासारनायनि थाखाय BPFनि रेलि। दिनै थामथि सानाव 14 नं चिरांदुवार ब्लक BPF दोलोनि बानजायनायाव थाइखा जरायाव रेलि हाबाफारियाव BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारिजों लोगोसे BTCनि बारग' लेङाइ गाहाय खाम्फा बरगयारि आरो गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफोरा बाहागो लायो। मेघालया स्टेट इउनाइटेड बड' पिपल्स अर्गेनाइजेशन आफादखौ दिनै मेघालयनि दलदङा गामियाव दाफुंबाय। मेघालय रायजोनि सोनाबगारा हाजो मेघालयआवबो खौसेथि बर' सुबुं आफाद UBPOखौ दाफुंबाय। दिनै मेघालय रायजोनि खौसेथि बर' सुबुं आफादखौ दाफुंनाय जायो। गोदानै आफादगिरि महरै रुपकुमार बर' आरो गाहाय नेहाथारि महरै अभिजित मोसाहारि बिथांमोनखौ सायख'नाय जायो। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव बाहागो लाफैयो खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि पितम्बर ब्रह्म, लोगोसेयैनो लेङाइ आफादगिरि ललित चन्द्र ब्रह्म, गाहाय लेङाइ नेहाथारि अबिराम बर', खौसेथि बर' सुबुं आफादनि सोद्रोमा उमाकान्त ब्रह्म बिथांमोना। MCLA देरहासार बसुमतारीनि बिबुंथि। प्रमद बर' सरकारा दासिमबो 3rd ग्रेड आरो 4th ग्रेडआव सासेबो साख्रि सोनो हायाखै। मैया 14 मार्च खालाराव एबसु आरो BTCनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि आरो माखासे बिफानारि बिबानगिरिफोरजों सावरायनायनि सायाव MCLA देरहासार बसुमतारीनि फिनजाथाय। माखासे टेकनिकेल असुबिदानि थाखाय फरायसालिफोरनि प्रभिन्सियेलाइज खालामनाय खामानिया जायाखै होननाय बाथ्राखौ एबसुआ मिथिनाय बाथ्राया लाजिथाव। प्रमद बर' दैदेननाय BTC सरकारा 3थि आरो 4थि थाखोनि साख्रिखौ थिसनथाइ होनो हायाखै, बियो दिनै बिथांमोननि खुगानिफ्रायनो फोरमान जाबाय। लोगोसे MCLA देरहासार बसुमतारीया बुंबावो दि NDPनि मुंख्लं नखरफोरा मुंख्लंनि मर्यादाजों 5 लाख रां अनसुंथाइ मोननांगौ होनना MCLA देरहासार बसुमतारी बिथाङा बुंथिबावो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।